हेलौ, मा खालामदों नों? औ आं अनजालि ओरैनो दङ। अ, नों आरो आंनि जुलिया माब्ला जागोन? अनजालि नों दानो जुलिनि खोथा सानबायानो? औ, मानोना नों आरो आंनि गेजेराव आइ आफानि हेंथाखौ लानानै मानोबा गिखांनाय फैदों। नाथाय मानो बुङा अनजालि? ओंहो, आं बिब्दि जाहोआ नोंखौ। खोनासं रिन्दाव, नों जुलि लानो हायाब्ला आं आइ आफानो रादाय होनोसै। मानोना आइ आफाया आंखौ गुबुननो रादाय खादों। जाय रादाया मोगथाङाव महर होनो हागोन बेखौसो आं। नाङा अनजालि, नों आंखौ गारनानै दाथां। जिउआव गोबां हांमा थालांगोन। नोंबो आंखौ लांनो हायाब्ला आं नोंखौ बोरै नेबाय थागोन बुं नों। बिब्दि दा बुंनो, दा गारनानै थां आंखौ। सम जाब्लानो लाबोगोन आं नोंखौ। नोंनो बुंनाय आं नोंखौ बोरै नेना थाबाय थागोन? नोंनोथ' बुङोमोन सानसे आं नोंखौ नेनानै थागोन। नों नङाब्ला आं रावजोंबो जुलि जाया होनना। बुंदोंमोन, अब्लाबो नोंबो आंखौ लांनो हाखाया जेराव नोंनि आइ आफाया आंखौ गोरिब होननानै मुगैखायो। थेवब्लाबो आं नोंखौ दासिमबो गारना थाङाखैमोन। बिब्दि दा बुं अनजालि, समा जेब्ला सौफैगोन गासिबो थिग जाजोबगोन। आंहा बुंनो जेबो राव गैला। आइ आफाया जेरै खालामो आं बेखौनो मानिनो राजिसै। अनजालि, एसे गोबाव मोजां मोनज्लायबायमोन नोंजों आंजों। दासो नों आइ आफानि खोथाखौ मानिनो। बाह अनजालि बाह, मा एसे सोमोनांथाव। नों जाय मानसिया आंजों दसे रायज्लायाबानो थानो हाया होननानै बुङोमोन, दिनै बे मानसियानो आंखौ गारना गुबुनजों जुलिनि रादाय खानो होननानै बुंदों। बाह अनजालि बाह। नंगौ, आं नोंनि राव खोनायाब्लानो दसे समबो थानो हायामोन। अब्लाबो बावनो नाजानोसै आं नोंखौ, जेराव नों आरो आंनि गेजेराव हेंथायानो दंखायो। हागोन ना नों अनजालि आंखौ बावगारलांनो? हागोन नों जोंनि रायदानि दौलेंखौ सिफायलांनो? हायाब्लाबो नाजानोसै आं। नोंदि हाया आंखौ जुलि लानो? आंनो साननैसो सम होबावदो अनजालि, अब्लानो बुंनोसै आं जों सानैनि जुलिनि रादायखौ नोंनि सिगाङाव। दे बिदिब्ला दोनथ'बाय। दे सना।